যতন মুসুংকা ইয়া ফাকিসা খরাব লাগে যতন কাহামাখে নাইথতनु थतखेना साथी कथानो मुसुंलायखा अ मुसुंलाय माने लगे लगे बना ताबुबा जों जतनो बासावै अ बार काहामो अ साल काहामो दिन काहामो आजायनानि बागै बिनि मुंगै जों जतनो बासावै 1 मिनिट निरा गथ' पालन खालायनाय जों जत आदं सम खुंसा तालायदो दिनैनि असार ऋतु